아따 우티 그래 우티 너가 타고 라야 대 아이수나 라야 दिनैथ' बिबायबो गैया बिफाबो गैया नों आंनि मोनसे खामानि मावाय दे मायै मामानिथ' बैयाव दङना दुब्लिनि दै मोनसे बारनानै मोनसे बैग्रि बिफां दङना एकदम बै आबौ सासे दङना बिनि न' खाथियाव दालायथो दैमा सेराव बैग्रि बिफां फांसे दङ थां नों बिनिफ्राय बैग्रि बुस्रिनानै लाना फै आंनो बिनि बैग्रिया बिराद गोथाव दाबो बैग्रिनि सिजोना जोबदोंब्लाबो बेहाय मोनबावगोन मानोना बेना एसे लेट फिथाइ थायो ओमफ्रायथ' मानसिफ्रा गामिना बुंसोयो बे बैग्रि बिफां खाथिथिं बांद्राय थांनाङा मानोना बिथिं एसे बोरैबा सिगियो मायो नाथाय बे गथ'खौ आं बेहायनो थिनहरनायनि र' आं हारसिं थांगोन आयै नों हारसिं थाङाबा मा आं नोंजों थांफागोन नामा नोंखौ मानो बुंदों आं थां आइसुना आं बैग्रि बाथोन जानो लुगैदों आरो बिनि सायाव नों लाना फै फोरानना आसारबो बानायगोन जोङो आं थांनो गियो आयै हारसिंनो मानो गिनांगौ जाखो जेबोआनो गैया नों थां दे आइसुना दे थांना फै थां थांनानै बोरैबा गोमाबानि आन्दायलाबायबा हामगौमोनलै दैफोराव बहाबा गोबोनानै गोजावलांलाबायबा गथ'आ जेबो नङा आं दङना थां आं नेबाय थागोन नोंखौ न'आव नोंनि थाखाय आं मेगि बानायनानै दोनगोन थांदो थां ओमफ्राय आं गियोना आं मारै हारसिं थांगोन अब्लाबो आइया बुंदों आं लायना फैनोसै नङाबा आंखौ दा बुगोन आइया दे बांद्राय सानबाय थानांला आरो आइयै आं मोना मोनसे हरफानि नोंनो मेडाम दा आंनि आइया माब्रै दङ औ माने नोंसोरो माने फैदो ओमफ्रायथ' लाबोनायावथ' एसे लेट खालामबायना नोंसोरो मानसिखौ दाख्लैफोरनो लाबोयोमोनब्ला एसे एनै जाहांनायावनो दा बेफोरबायदि बारा सिरियास जानाय नङामोन आरो दा नैबे मुलिखौ लायनानै फैग्रोदो लोगोसे बिलखौबो जमा होजोबदो औ मेडाम ओमफ्राय जेन'बा आइखौ दिनै लांनो मोना नामा ओहो मानसियाथ' दा बांद्राय मोजाङाव फैथ'वाखै बेखायनो साननैसो दोनथारनांगोन जेरैखि जायाबाबो ओमफ्राय बिला मुलियाथ' जायखिया नांथारगोन मानसियाबो जोबोद खमजोरि नालाय दायो बेखायनो साननैसो एडमिट खालामनानै दोनथ'नायानो मोजां जागोन नोंसिनि थाखायबो आयु बिला माथो 10,000 मानि मा जाखो आब' मेम दा दसे उनाव लाबोबा जानाय नङा नामा आखायावबो फैसाया माने मिलायजोबामोनथ' बेखायनो नाथायबा बिलखौथ' होग्रोनांगोन लोगोसे आरो मुलियाबो नांगोन अब्लासो ट्रिटमेन्टखौ सुरु खालामनो हागोन जोङो नाथाय 10,000 मानि ओहो बे बाजियाबो मा जाखो दे हरखाबैनो बेफोरबायदिखि जायो नालै आं दाना फैसाखौ बबेनिफ्राय जमा खालामबावनो माने आखायावथ' आंनि गैयानो आइखौथ' इमारजेन्सिबो लाबोनांबाय ओमफ्राय आं मा खालामबावनो बाखि आदानाव सोंहैनोसैलां र' आबा डक्टरजों रायलायदोंमोन मा बुंखो ओमफ्राय डक्टरा मा बुंनो आयै डक्टरा जे दासो बुंनानै थांदोंना बिनिफ्रायथ' आङो गोसोखौनो मोजां मोनासै आयै ओरैनो गोसो गाज्रि खामोन आरो दा बेबायदि खबर डक्टरा बुंदों थुनथुलिनि आथिङा बिराद माने दुखु मोनदोंनो औ ओमफ्रायो हामगोनथ' ना आबा हामलांगोन लासैनो नङा आयै ओरैथ' थाबायनो हानाय नंला बायदिसो बुंदों माथो मा बुंखो नोंलाय बेफोरखौलाय आबा हो औ आयै बेफोरबायदि बोरै जानांगौ एसे गिदिर डक्टर ओंखारबाय मानो थाबायनो हाया जानांगौ जोंहा बिहामजोआ हागोन आबा बेफोरबायदि जेबो जाया दे गोसोआनो बोरैबा मोनजोब्बाय आंखौ आयु आंनि बिहामजोआ बेफोरबायदि जानो हायाथ' आबा बोरै बिदि थाबायनो हाया जानांगौ थाबायनो हानो नांगोन बिहामजोआ आरोथ' दाथ' गोदान दुखु मोननाय ना हामलांगोन ना उनाव मानो बिदि जानांगौ जाखो दे नङा आबा बेखौ खोनानानै खर'आनो आंना खामानि होला मा बुंनो मा मानो जेबोखौनो फैयासै रावानो नङा आबा बिहामजोआ जेबो जाया जों नायफिनगोन ना बेहाय हायाबाबो गुबुनाव लांगोन गुबुनाव हायाबाबो आरो दस्रायाव लांगोन लांबायानो थागोन आरो जों डक्टरनावल' थाङा ना अजाफोरनावबो एसे थांगोन ना आबा हाबाब दासो गाराय गोदान उनहालागै मोजां जालांगोन ना आबा बोरै डाइरेक्ट बिदि बुंखो दे आथिंनि हाराफोरानो एकदम जोबोद जोखोम जाना दङनो आयै
सोर महा पापिफ्राथो बिदि खालामलांखो देनाय आंनि बिहामजोखौ? ओमफ्रायथ' मानसिखौ दायो न'आव लांदिनि। औ आबा, नों जेबो टेनसन लानाङा, गासैबो थिग जागोन ना? आरो जों दङ ना, एथ' माबा माबि मुलिफोरबो ओंखारलाबायबाय, बेफोरजोंबो नागोन, डक्टरनावबो लांगोन, मोजां नायगोन, हा? जागोन आयै, नायनोसै। सुनिबानि, मानो बिदि जायो आंनि बिहामजोजों? आरोथ' बैसोर मानसिफ्राबो गवा, आबा। बिहामजा बादला लानांगौ, बादला बिसोरजों। बिदि बिहामजा जेननानै थानो हानाय नङा, थिग जाफिनथारनांगोन। जों दङ ना, जों नायगोन र'। थाथ' आबा, नोंनि नोमफाजों थांनि आङो। आरो आबैमोनाबो जेबो जायाखै फुंनिफ्रायनो, नाथ' सा, नाथ' जानाय लोंनाय। ओरैनोबाबो जानो हाखानाय नङा, थेवबो बिसोरो एसेबाबो जानांगोन ना? दे आयै, माबा साहा दखानाव लांबानो जाबाय, आइखौबो। बिसोरबोथ' जोबोद खस्थ' मोनगासिनो ना, जोंनो माबायदि मोनदों, आरो बेथ' आइया। औ आबा। दे, थाथ' होमबा। आंनि थुनथुलिया थाबायनो हानाय नंला। ओहो, जानो हाया बेबायदि। ओहो, माब्लाबाबो जानो हाया बिदि। नों मोजां जाफिनथारनांगोन जेरैखि जायाबाबो, आं दं ना थुनथुलि। आरो अराय सम नोंनि खाथियावनो थागोन ना आङो। आरोथ' गड, नों बेफोरबायदि खालामनो हाया आंनि थुनथुलिजों। बेखौ मानो बिदि खालामनांगौ जाखो? दाथ' थुनथुलियाबो मोनथिबा बेसे दुखु मोनसिगोन बियो, आरो आं बिनि दुखुखौनो सहायनो हानाय नङालै। मा होननानै मा रावजों बुंबावगोन थुनथुलि नोंखौ? थुनथुलि, नों माला होसोफैबावगोन? बेहाय आंनि गोसोआ बोरैबा मोनगासिनो आंखौ। सना, मा जाखो नोङो? आरो सोर नोंखौ बेबायदि खालामखो दे? बेखायनो हारसिं हगारहरनो गिखाथारोमोन आङो। नोंसो दुगि जाबावोमोन ना, थेवबो नुबाय ना मा जाखो? सनालि, आंजों रायलाय, मा जाखो बिदि सिरि दाथा? ओमफ्रायथ' नों जेबो जाया हो? नोंखौ जेबो जानो होखायाबो आङो। आरो बैसोर सुथुरजों नों बदला लाफिननांगौ ना? उथिलै सना, मेगन खेव। खम खस्थ' मोनसिगोनलै आंनि ओखिया। नोंनि आथिंखौनो देख्रुबजोबना गालांबायना? ओखिलै। आरे थुनथुलि। सान, आं बेयाव। थुनथुलि। आं मानो सिखारनो हाया मोनदों? नोंखौ डक्टरा रेस्ट लानो खिन्थादों ना? मानो सिखारदों नोङो? आं हस्पिटालाव। औ थुनथुलि, नोंनि हालोदा जोबोद गाज्रिमोन। मा? ओमफ्राय आंखौ बेयाव सोर लाबोआ? नोंखौ सोर हस्पिटालाव लाबोदों बेखौथ' आं मिथिला थुनथुलि। नाथाय सोरबा मोजां मानसिया नोंखौ बासायनानै थांबायलै। औ सान, आंखौ माने माखासे गाज्रि मानसिफोरा हामला खालामदोंमोन। आरोथ' बिसोर आंखौ माने उनथिंजाय बार खालामदों, नङाबाथ' आङो। मारैथो बिदि जानायलै ओखि? ओमफ्राय सोरमोन बिसोरो? बिसोर सोर बेखौथ' मिथिया, नाथाय बिसोरो फैसा लुथिग्रामोन, बिदिनो जाखिनि मोनो लामा सामायाव माने मानसि हमैनो। मा, बिदिबा सिखावसो नामा? औलै सान, बेहायनो आं बिसोरजों गुलिबो गावलायदोंमोनथ'। नाथाय आंनो फन खालाममोन। आंनाव एसेबां समाननो गैलामोन, आंथ' सासे उन्दै गथ'खौसो मदद खालामनो सानदोंमोन। नाथाय बेयावनो बिदि जाबाय, बिसिनि सासे दस्रा मानसिया आंखौ उनथिंजाय बार खालामदों। नाथाय आं मानो आथिंखौ गिलिर मोनबाय थादों सान? थुनथुलि, नोंनि आथिंखौ जोबोद जखम खालामदोंना, बिनि थाखायनो नोंखौ अपारेसन खालामदोंमोन जस्ट एसे सिगां। औ, आंनि आथिङाव जोबोद बुदों बिसोरो। बेयावबो बुलाय, बेयावबो बुलायनो बिसोर आंखौ खर'आवबो बुदों। नाथाय थेंक गड थुनथुलि, नोंथ' दा मोजाङै मोजां हस्पिटालाव फैबाय। सान, ओमफ्राय आङो माला न'आव थांनो मोनगोन? मोनगोनलै सना र'। नों दुखु दाजा दे, थाबैनो थांगोन ना। आं बेयाव हस्पिटालाव थांनो बायोलै बिदि सान, आं न'आव थांगोन। ओमफ्राय आइमोनालाय? दङ थुनथुलि, गासिबो दंजोबो बाहेरायावनो, ओमफ्राय साहा लोंनोसो थांदोंमोनदां। आंथ' बिसोरखौ नागारखायामोन सान, जेरैखि जायाबाबो हमनो प्लेनमोन। नाथाय साला आंसो बिदि जाबायलै। आंसो बिदि फैनांबाय हस्पिटालाव, बिसोर आंखौसो बिदि खालामबाय। बिसोरनि खोथाखौ बाद होथ'दोलै सना, नोंल' मोजां जाग्रोना, ओमफ्राय गासैबो थिग जागोन। ओमफ्राय सान, नों आंखौ नेबाय थादों?
औ नोंखौ नेयाबा माला हुसाव फैयो नेगासिनोमोन आङो। नाथाय डक्टरा आंखौ माला हामगोन बुंदों सार। मानोबा आङो बोरैबा मोनदों। हामगोन ना जिउ हामगोन दे। ओं सार, आं बिदि उन्दुनो थानो बायो। ओमफ्राय आइनो खिन्थाहैनो आङो र'। बिसोरबो हुसाव फैबाय होनना मोनथिबा मोजां मोनगोन। डक्टर नायना आंनि थुनथुलिया हुसाव फैबाय। औ दा मोनसे इन्जेक्सन होबावनांगौ ओमफ्राय मोनसे खोथामोन। डक्टर आं थाबैनो हामगोन ना? आरो माला न'आव थांनो मोनगोन आङो? न'आवथ' थांनो मोनगोन र', नाथाय मा? दा नों आथिंखौ माबोरै मोनदों? डक्टर आथिंखौथ' आङो जेबो जरखौनो मोना मोनदों। डक्टर मा खोथा डाइरेक्ट बुङा मानो? दा बिनि आथिङा जोबोद प्रब्लेम जाबाय, जायनि थाखाय जोङो बिनि थाखायबो मोजां जागोन जे आथिंखौ दानस'ना गारनायानो। मा? आंनि आथिंखौ दानस'नो? बेयो डक्टर सार। डक्टर मा बुंलाबायदों बेफोरखौलाय? जादों नामा हो आंनि आथिंखौ दानस'नो? बेखौ जों नोंनि मोजांनि थाखायनो बुंदों। मोजांनि थाखाय जानला मानला बुंदों ना बुंबानो जागोन नालै। आंखौ थाबायनो रोङि खालामनो सानदों नोंलाय डक्टर सार? आयु सार आंनि आथिंखौ दानस'नो नागिरदों। नङा थुनथुलि बिदि जेबो जाया हो। नोंसोरबो एसे साननानै नायदो, नाथाय दानस'ना गारखानायानो थिग जागोन आथिंखौ। बे डक्टर मा सानना लादों आंनि आथिंखौ हो? दानस'गोन आंसो जाय आंनि आथिंखौ दानस'नो फैयो आंनिखौ दानस'नो बुंलाबायनाङा दै। दा आथिं सानदों नामा हो? आंनि आथिंखौ दानस'लाबायनो? अमा आथिं बोरमा आथिं बायदि मोनदों नामा हो? आं माजों थाबायनांगौलै होमबा? बे तेरिथ' फैलाय फै सोर थुनथुलि आथिंखौ दानस'ग्रा आयु हाबाब। नों सासे डक्टर जाना मानो बेफोरबायदि बुंखो जोंखौलाय? फाहामनोसो लाबोदों जोङो आरो नों बिदिसो बुंदों? औलै सार आंखौ लानानै नङा बेसे दानस'गारगोन आंनि आथिंखौ। औ जायख्लं मा खालामदों नों? दङ न'निसो खामानि मावदोंमोनलां। आन्टि मोना फैयाखैना? बाजैखौनो नायनायाव दंहैजोबो। आरोथ' लेटथ' जाबोखागोन बिसोरो, माने फैनायनि जेबो गेरेन्थि गैथ'वा। ओमफ्राय होनबा नों न'नि गासैबो खामानिखौ मावथ'दोंना? बेनोथ', नोंलाय मा खालामदों? दङ दासो दालि फुनानै फैदोंमोन आङो। आरोथ' दिनै अखाबो हाबावबायसो ना, गैया दालिया सिजोब्बायसो। औलै मैयाबो अखा हाबायानो थाबाय, हागानानो रोङाखै। आंबो नायनो नंदोंमोन थुनथुलिखौ, नाथाय आंबो थांथ'नो मोनाखैलै, आइ मोनानो दंहैजोबोबा। बेखायनोथ' जोंहाबो खामानियाव मुखुब जादोंना, दा आरो खबर खोनानाया बावाखै नायगोन आं गाबोन। दे नायबानो जाबाय, आंबो थांगोन। होमबा फै दे। औ दे बिदिबा दोनथ'नोसै आं जायख्लं। जागोन दे, आं दायो कल खालामफिनगोन दे। नों दा खयथासोआव फ्रि जागोनबा? आंथ' बुंनो हाथ'आ र', आं दाहाय मिस कल हरगोन, नों हरफिनबानो जाबाय बिदिबा। औ दे होमबा। बाय ना, लाखिथ'नोसै। दे बाय। नोंजों रायलायबाय होनबाथाय गोसोखौ एसे मोजां मोनलायोना। ओमफ्रायथ' नों जोबोद सुइटलै, गुबुनफ्रा मा सानो मोनथिया, जायखिया आं बुंदोंना। नोंनि महरखौथ' बुंसोयो आंनि लोगोफ्राबो, नाथाय आं जेबो सानालै। एफा बिदिजों लोगो जायो नामा मायो नामा बुङोना, नाथाय लोगो जानायावलाय माथो जानोना, आं बेफोरखौ जेबो टेनसन लायालै। हजों बाजिनाबा माबायदि जाखोथाय खबरा? दसे थानानै आदानो फन खालामसै आङो आदा साननो। अखायाबो हाबायानो थाबायलै, मा खालामबावनो। न'नि मानसिफोराबो आंखौसो न' नेनो गालांबायबा, नेथ'नांसिगोन आरो। आं मेगिखौनो एवना जाहैग्रोनोसैलै, आइया बुंदोंखि दावदैबो दङनो। औ दाबा आइमोना लेट जाखागोन ना फैनायाव र'। ओमफ्राय थुनथुलिया बिदि जानाङामोनलै। सोरथो बिदि खालामखोबा? नङा, नोंसोर आंखौ गोरोन्थि बुजिबाय। नाथाय जों मोजां थाखायसो सानदों, मोजां थाखायसो बुंदों। बिनि आथिङा ओरैनोबाबो थाबायनो हाखानाय नंला बियो। दा बेखायनो आरो जोबोद हाराफोरावबो जोखोम मोनजोब्बाय, जायनि थाखाय आथिङानो दा जेबो लोर सोरबो खालामनो हानाय नंला आथिंखौ। मा? आं मानो थाबायनो हाया जानांगौ हो? नों नाजानायदोंना? डक्टर, आंनि थुनथुलिखौ बेफोरबायदि दा बुं। आं मानो थाबायनो हाया जाखो? दानो थाबायना दिन्थिगोन ना आङो र' गौसोमनि। थुनथुलि मा जाखो? डक्टर आं मानो आथिंखौ सोमावनो हायाखै? आं बुंखादोंमोन नङासै? सार आथिंखौ मानो सोमावनो हायाखै आङो? जेबो लोर सोरबो खालामनो हायाखै। डक्टर, अपारेसनखौथ' खालामबायमोन ना, अब्ला मानो बिदि जादों? नङा डक्टर, बेफोरबायदि दाबुं। आइ एम सरि, जों नाजानायाथ' नाजादों, अब्लाबो नों आरो थाबायनो हानाय नंलिया। डक्टर! नोंनि आथिङा जोबोद दुखु मोननानै दिनै थैनाय बायदि जाबाय।
बे आरो बेवहाय मेडाम बेखौ गाबोन जमा होबा जानाय नङा नामा? सरि बेखौथ' दिनैनो जमा खालामनांगोन फैसाखौबो आरो मुलियाबोथ' दिनैनो नांगोन। अब्ला आं मा खालामबावनो दाना? आब' माने बे गथ'आबो नुयो। फैसाखौनोथ' मा खालामबावनो आङो? फैसा? बे आंनि हाथरखि बेबैसो नङा होनदो दा बे? ओमफ्राय बेहालाय फैसानि मानि टेनसन? नङा आंनि हाथरखि माने बेहाय आरो बोरै जेरावबो सहैग्रोथारलै बियो। ना बाजैया हस्पिटालाव लाबोनायखाय बेखौ नायनो फैदों। रायलायथारगोन आं बेजों दिनै। ओइ हा? ओइ हाथरखि बेबि। आब'नि आखाइखौ मानो हमदों नोङो? बे फाग्ला मानसिया? नों दा खारबावगोन ना? बेखायनो दिनै नोंनि आखाइखौनो हमग्रोखाबाय आङो। मा? हगार! मा आखल खालामनाय जादों बियो? आंनि आब'नि आखाइखौ हमदों। हो? नोंनि आखाइखौबो हमनो हादों आङो। दिनैथ' नोंनि सैथोखौ मिन्थिनानै गारगोन आङो। नों माबोरै फैलायखो हस्पिटालाव हो? आरोथ' माबोरै मोनथिखो नोङो? एसेबां खैफोदनि समाव गावनि आंगोआ माबा मोनसे जायोब्ला फैखानांगोनथ' ना? नों मिथिगौ ना बेसे खस्थ' मोनगासिनो आं बेफोरबायदि हालोदाव नुनानै आंनि आंगोखौ। बिदिबा थुनथुलि बाजैनि खस्थ'खौ नुनानै फैबायदां बेफोरबायदि एक्सिडेन्टखौ खोनानानै थुनथुलिखौ नायनो फैलायदों। आयौ बेफोरबायदि उन्दै बैसोआव बे गथ'आबो थैबाय। दिनै सोरनिबा दस्रानि सायाखौबो लाबोफालायलायदों। ओइ नों सोरमार हो? सोरमार? नाय नोंजों जेबो बेहेस खालामनो आं दरखार साना दायो। मिथिबाय? नों जेखि बुं दाबुं नों मा सानो साना आं मिथिया बेफोरखौ। नाथाय नों खिन्थानांगोन मा जामारदों? नोंनि बेफोरबायदि खालामबाय थानाय आंजों नुजाबाय थानाय मा जाहोनाव हो? मा जाहोनाव खिन्थाथारनांगोन नों आंनो खिन्था। आरे मा जिद्दि मानसिलै बेलाय? खिन्था होनबायना आं खिन्था। सोरमार नोङो? आंनि हाथरखिना? बेलाय आब' अखाफोरसो? मानोलाय